सार बिसायख'थिया गेजेराव साननैसोल' दंसै एसे हल नोंथाङा नोंथांनि बेयाव गिदिंबाय रायजो राजानि अनसायनायखौ माबायदि मोननो हादों नैबे दिनैसिम आगोलाव जेरखम दंमोन दाबो बिदिनो दङ जेसेबांनाखि बिजेपि मेम्बारशिप खालामदों आं बेखौनो नुगासिनो दङ खुनु उसुबिदा जायाखै आरो रायजो राजाफ्रा आसा खालामदों चिफ मिनिस्टारा जेनाखि मोनफ्रोमबो मेलाव होनगासिनो दङ एबार मानि जेनाखि जाख्ल'नायनि खोथा ओंखारबाय थादोंमोन बिसिडिसि लेभेलाव बेखौहाय निस्सय जोङो बिजेपि सरकारा जायोबा जोङो बेखौ फोजोबनो हागोन आसा खालामदों बावैसो सान सिगां बनरगाव आरो दतमा बियाबखौ लानानै गिबि मन्थ्रिया जितु सुबुंआवबो बाहागो लाबाय बिथाङा मोनसे बाथ्रा बुंदों राजीब ब्रह्म आरो मनरन्जन सानैजों जाय बांसिन मोनो इएमखौ मोनगोन होनना बुंदों दा बे बेलायाव मा बुंदों सारा राजीब ब्रह्म आरो मनरन्जन ब्रह्म जों सानैबो मोनसे न'खरनिनो बिदा फंबाय आरो जोङो बिदा फंबाय हिसाबैनो सोलिबोगासिनो दङ जोङो दिनैहाय राजीब दाजों सोमोन्दो थानाया गोलाव सम जाबाय 25 बोसोरसो जानो नागिरबाय ओंखायनो आङो सानो जोंनि गेजेराव जेबो सिन्था खालामनांगौ गैया आरो साननांगौ गैया आङो सानो मानो होनबा राजीबाबो आंनि बिदासो ओंखायनो आं बिनि सायाव कमेन्ट्स खालामनो सानाखै जायखिजाया देरहानोल' नांगौ जायखिजाया देरहानो नांगौ निस्सय माबा मोनसे डिसिसन खालामगोन जोंहा आसा सानैबो बिदा फंबाय हिसाबै जोंनि जेनाखि इलेक्सन गेलेनानै रायजो राजाफोरनि थाखाय जेनाखि जोङो खामानि मावनो नागिरदों बे निस्सय सफल जागोन आरो पावारखौ लानानै जोङो सिन्था खालामाखै खालि रायजो राजानि गांनाय उखैनायखौल' जों मावनो थाखाय आगबारिदों बिटिसिआव दतमाखौ बयनिख्रुइ नोजोर गोथावसिन बियाब होननानै बयबो बुङो बे बिथिंखौ लानानैनो राजखान्थियारि हानजाफोराबो दिनै रायजोफोरनि गेजेराव ओंखारदों दा नैबे बियाबाव बिटिसिनि जाय सिएम बिथां प्रमद बर'आबो बे इस्युखौ लानानैनो दिनै बिजाथि महरै उकिल गसंफैबाय दा बिथांजों जुजिनायाव नोंथाङा माने माबादियै थियारि नैबे बुब्लियाव आङो एक्सुवेलि इउपिपिएलआनो जा बिपिएफआनो जा कन्ट्रभार्सिनि गेजेरजों आङो राजनितिखौ खालामनो ओंखाराखै मानो होननानै बुङोब्ला आंनि राजनितिनि ओंखारनायनि मेन उद्देश्यआनो जाहैबाय आङो मोनसे बर' समाजाव बर' राजनितिक हिसाबै मोनसे सैथो आरो अनलायनाय आरो जोंनि जायगायावनाखि डेभेलपमेन्टनि उन्नतिनि थाखायसो आं दिनै आगबारिदों आरो जोंनि इयुथ फोरखौ आरो जोंनि जेनेरेसनखौ जाहाथे मोनसे जेरखम बड'फाया मोनसे सिमां जोंनो सुजुनानै होलांदोंमोन बेबायदिनो आंबो दिनै बड'फानि आसार खान्थि आरो नेमखौ लानानै मोनसे बिजनेसआनो जा एजुकेसन सेक्टरानो जा एग्रिकालसारावनो जाया मोनफ्रोमबोखौ नोजोर होनानै आं मोनसे डेभेलपमेन्टनि गेजेरजों मोनसे हिस्टरि खालामनानै लाबोनो लुबैदों आरो जोंनि गेजेराव बिपिएफ इउपिपिएल बिजेपि कंग्रेस होननानै आखाइ देखायलायनानै आसि थुलायलायनानै जेनाखि मोनसे राजनितिक जादों आङो बेखौ फोजोबनानै जोंनि गेजेराव मोनसे गोदान जारिमिन सोरजिनो थाखाय आङो दिनै राजनितिक फोथाराव ओंखारगासिनो दं नोंथाङा देरहालांनायनि उनावहाय दतमा बियाबनि थाखाय गिबि खामानि हिसाबै माखौ मावजेनगोन होननानै सानो आंनि थाखायहाय आङो जोंनाथ' बड'फानिखौ जोङो बयनिफ्रायबो साबसिन खालामनांगौ आंनि मिजिङा बे दङ बिनि लोगो लोगो जोंनि इयुथ मानसिफ्रा दिनैनि दिनावहाय बहुद गोग्लैसोनानै दङ बे इयुथखौ बोरैहाय आङो समयसाखौ आं बोरैहाय फोजोबनो हायो बिनि थाखाय आङो बिथा खालामनानै आवगायगोन आरो जोंनिनाखि जेनाखि फरायनानै जोंनि गेजेराव गार्जेनफ्रा जेनाखि खस्थ' मोनगासिनो दङ सोरबाबा फरायनायनि खेथ्रआव सोरबा बहाबा थाहैनानै खस्थ'नि गेजेरजों फरायगासिनो दङ बेफोरनि प्रब्लेमखौ सल्भ खालामनो आंनि नोजोरा बिथिंहाय बांसिन दङ